खुलुमखा तिप्रसा बसं ताई चिनी त्रिपुरा हास्तेनि जत दफानि बरक रत्न तमा वानजै तमा थुरुकसा जतनि थानि कायसा काहाम ताई तंग थगनानि ताई गोथालाय कायसा नुखुंनि सामप्लि तलाव खेसों तंलायनानि तामनि हंखांके चिनी त्रिपुरा हास्ते सुसुई तिप्रसा दफानि सिमिया गोबांमा दफा बायखेसों गोथालाय तंलायमानि कायसा हास्ते आबन बागै हायदि ताकुक सं ताई बुकुक सं जों फाइनाय 21 तारिख सिनि त्रिं त्रिपुरा एरा जों ताकलाय फर्स्ट टाइम त्रिपुरानि राजधानी आगरतला एबा खाबा राजाखर आगरतलाव जों आस्तबल एबा खाबा स्वामी विवेकानंद स्टेडियाम जों पुइला राजाखरनि खाक्लाबो बाजावै जों चिनि त्रिपुरा एरा त्रिं न जों पालायनानै थां दङ ताकलायनि त्रिपुरा एरा त्रिं 1434 अबनो पुइला चिनि लाइबुमाव जों त्रिपुरा हास्तेनि राजधानीनि खाक्लाबो जों थां दङ चिनि तिप्रसा बसंनि कायसा मुखुमु कतर चिनि राजा जजारुफा बुबाग्रा जजारुफा बांलादेशनि कियदंस राजानो जों गोप्लायंगै मेसेनै अत्रिंनो जों मुखुमुङै जों सिरि सिटिनि सिनि पालाय फायलायमानि आबो जों आस्तबल माथ ताकलाय जों नुग्लाय सिनाय जत ताखुक बुखुक जिराय खनाय बुरा बोरिसो गोबां मा दफा जत दफानि थानि जों चिनि कबकमुं नारगै जों बिनि साग्लायै दङ सारिक सानजानि 5टानि सिमि हरनि 12टा जरा चिनि पान्दा जों संसार जागनाय अर गोबां मा नगराय कतर रक दंनाय नगराय मतम दंनाय गोबां मा दफानि बरक रक जों गुरुम कुथुम लायै ताकलाय जों त्रिं खालायलायनायनिबो थांलाय दंनाय चिनि त्रिंनि मट' अंखा जों जात होनिया धर्म होनिया जों चिनि कुनु कालार गरै जों कुनु राजनीति दफानि बर' गैया जों राजनीति अर्गेनाइजेशन या चिनि अर्गेनाइजेशन होनै जों कुनु जागाव जों फकास खालायनानै बागै थां दंया गोबां मा बर' रकनि वानसुकमुं त्रिं ख्रिस्टान रकनि पालायमुं कायसा पान्दा हिनै गोबां मा बर'नि कनफ्यूजन जों अ त्रिं न जों ताकलाय जों सोराय सोराय सागलायनानै मुसुंग अब कुनु धर्मनि सोनाम जायगा कुनु जातनि सोनाम जायगा त्रिं त्रिपुरा हास्तेनि जत दफानि बागै न त्रिं सोनाम जाखा आबन बागै जों पालखे जतनो पालायलायनाय आबो चिनि नाहारमु आबन बागै जों कक थाइसाबाय सानान मुसुंग धर्म जात वर्ण से परे एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा हामबाय।